खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी थारैनो जोंनि बिटिसिनि राजखान्थिनि फोथाराव नखर राजखान्थिया बे समाव जायगा मोनबाय आरो नोंथांमोना गोसोआव दंना बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा थामहिनबा बिटिसिनि सीएम हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि अनजालि बिसि सेउलि महिलारि बिथांखौ जा बिसायख'थि एबा राजखान्थि फोथाराव फैनाय एबा बिसायख'थि गेलेनायनि सोंथि खालामनायाव गोबां जोंनि खौरांगिरिफोरखौ रागा जोंदोंमोन नाथाय बिथाङा फोरमायबावदोंमोन दि आंनि बिसिया गुबुनफोर बायदि बिदि राजखान्थि एबा बिसायख'थि गेलेया होननानै बाथ्रा बुंदोंमोन नाथाय दिनैनि समाव रोखा जाबाय सेउलि महिलारि थामहिनबा बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथांनि अनजालि बिसि सेउलि महिलारि बिथाङा बिपिएफनि बिजाथि महरै थामहिनबा 3 नं क'क्राझार विधानसभा बियाबाव बिजाथि महरै फोसाव जाबाय आरो बेखौ लानानै दिनैनि गेजेराव ससियेल मिडिया आरो खौरां बिजिराङाव जा नखरनि राजखान्थि जा नेपटिज्मनि बाथ्रा बियो गोबां सावरायजादों एबा नखरनि राजखान्थि एबा नखराव जा राजखान्थि गावनि आंगोफोरासो बिजाथि मोननाय बेफोरबायदि गोबां मानि बाथ्राया दिनैनि समाव सावरायजादों दानिया फैदो बिदिब्ला हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि अनजालि बिसिनि सायाव थांनाय साननैसो सिगां जा राजखान्थियाव बिसायख'थि गेलेया होनना बुंनाय बाथ्राफोरखौ नोंथांमोननि गेजेराव फिन आरोबाव लाबोनानै नोंथांमोनखौ गोसोखांहोफिनदिनि এটা স্যার চর্চা চলিছে আপনার পত্নীয়ে এবার নির্বাচনত অবতীর্ণ হব এটো সঁচা নেকি এবলা কোনোবা মেডিয়া সেটাই বাজাব পাৰে মোৰ প্ৰতি এনেকুৱা সন্দেহ কৰিব নালাগে মোৰ ওয়াইফ এনেকুৱা ইলেকশন নেখেলে আজি কোকৰাঝাৰ সমষ্টিত আজি আপোনাৰ ওয়াইফে সহধৰ্মিনী আজি মোৰ ওয়াইফে কিবা কি বুলি কয় মোৰ ওয়াইফ বুলি কেণ্ডিডেট বিচাৰিব নাপায় নেকি সবৰে অধিকাৰ আছে আপুনি কৈছিল যে ৰাজনীতি নাহে বুলি কোন আপুনি কৈছিল যে ৰাজনীতি নাহে বুলি সংবাদ মাধ্যমত এপ্লিকেশ্যন দিয়াটো এতিয়া ৰাজনীতিত আহিছে ঠিকে পাব দিয়কচোন কিবিলাক কথা কয় মানুহবিলাক জাম্বা নিচিনা কথা কয়